आंहा नाथाय सम गैया सोरबा सिख्लाया मायबा बुंदो सोरबा सिख्ला आरो आंहा जेबो सम गैया नोंनि आंनि नङा हेलो गाइस नोंथांमोननि थाखाय आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय भिडिअआनो जाहैबाय ओरैबायदि इन्टारेस्टिं गाइस जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय लाइमोन सिख्लाफ्रा एक्टर जेम्सनि खोथाखौ लानानै ओरैबायदि माखासे सिख्लाफ्रा भिडिअ खालामदों सोर मा बुंदों आरो मा भिडिअ खालामदों बे भिडिअखौहाय नोंथांमोना जोबजासे नायलांब्लानो जाबाय आं नोंथांमोनहाय भिडिअखौ दिन्थिनानै होलांनाय जासिगोन जोङो अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि फै लेट्स गो खालामगोन सुजा जेम्सखौ हाबा खालामगोन आंहा नाथाय सम गैया सोरबा तू खालामगोन सोरखौ आंहा नाथाय सम गैया सोरबा सिख्लाया मायबा बुंदो सोरबा सिख्ला आरो आंहा जेबो सम गैया आं दसेल' नायो बेयावनो आङो नांगौखौ लाबाय बेफोरबायदि आं दसे नायो नाथाय नोंसोर जेम्स नोंनिसोयो नोंनिसो नोंनिसो नोंनि आंनि नङा आंनि नङा नोंनि जेम्स नोंनि जेम्स आंनि नङा नोंनि जेम्स आंनि नङा आंनि नङा नोंनिसो नोंनि जेम्स सैथा सिरिथा सटाप नोंखौ बुगोन आं नोंखौ बुगोन आं बुगोन आं नोंखौ थिगसे बुगोन आं नोंनि जेम्स मुसाहारि नोंनिखा जेम्स मुसाहारि नोंनिखा जेम्स मुसाहारि नोंनिखा सिरिथा गथ' नोंखौ बुगोन सटाप मावजि बुन्दा बायदि नोङो गिदिंबायल' दाथा फैलायबाय नोंथाया खोनाबाय बोरमा फान्थिफोरा सोरखौ एदावनो बायदि मोनदोंलै रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने बोरमा फान्थि बायदि नोंसोर गिदिंबायल' दाथा फैलायबाय नोंथाया साख्रि बाख्रिखौबो नोङो नागिरनानै ला साख्रि बाख्रि गोनांखौल' नागिरबाय दाथा बिखुनजो सोंब्ला बिहाव सोंब्ला लाजि मोनगोन आदा बिखुनजो सोङोब्ला बिहाव सोंब्ला लाजि मोननांगोन फान्थिफोर हाबा हुखाफोरखौबो सोलोंना लाखा फान्थिफोर साख्रि गैया बाख्रि गैया होनना बासि जागोन आदा नहीं देखा जा रहा यार नहीं देखा नामो बिंदे हाँ कैसा लगा मेरा मजाक स' गाइस नुबाय आजिखालिनि लाइमोन सिख्लाफोरखौ मा बुंनानै बुजायनो हाबावनो दिनै गाबोन लाइमोन सिख्लाफोर लाइमोन सेंग्राफोर रावखौबो बुजायनो हाला गाइस गासैबो ससियेल मिडियायाव ओंखारग्रा जाजोब्बाय स' अब्ला लोगोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो लाइक कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै हो आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों बाय बाय